बैसागुआव फैनानै माबायदि नांदों? आं दिनै बे खाग्राबारिनि बेहाय फैनानै बहुद गोजोननाय मोन्दों। बे जोंनि खाग्राबारि आनसलिक आबसुनि 28 बैसागुनि आं इसोरजों फैनानै ओरैबायदि रंजानाय मोन्दों, ओरैबायदि गोजोनदों। इसोरनि अननाय आरो इसोरनि ओरैबायदि आंखौ केयार खालामनाय, आं बहुद मोजां मोन्दों। गोदान बोसोरनि थाखाय मा बिदिं जादों देग्लाय? देग्लायथ' बारा जेबो जायाखै। आं माने न'निफ्राय दाख्लै साननैसो फैनाय जादों आरो न'आव बिदिनो बयबो आबैजों आबौजों बिदिनो माने आबौआथ' गैया जेनेबा काजिन्स आबौ बा बिदिनो बाहागि खुरमा गासिबो ज' जानानै ओरैनो एसे एनै न'आवनो जाबाय आरो बेनोसै। आरो दिनै आंखौ बेहाय लिंहरबाय जयैनो बैसागु रंजाफानो, आं बहुद गोजोननाय मोन्दों। जों नुबाय बर'नि माखासे लाइमोनफोरा दायो गाज्रि मुवा बेसाद खोदोबादिजों सोबनानै बेस्थ'था थायो, नाथाय हारिमुफ्रावबो बाहागो लानायफ्रा एसे जानगाराव थाबाय हौवासाफोरा। दा बिथांमोनखौ मा होनना खावलायगोन दिनै? बैसागुआव बिदि गिदिरफोरजों बा बिदि आबै आबौ गासिबो बिदि जेबो मोनसे रंजानाय बोथोर, बे रंजाफाजोबनांगौ आरो आंनिबा जेबो गाज्रि गैया बेहाय। बरिं बिदि जेबो नङा। आंथ' बहुद रंजानाय मोनो, खारन लोगोफोरजोंबो रंजानांगौ, लोगोसे फेमिलि मेम्बारजोंबो रंजानाय मोनसे बहुद गावनि गोजोन मोनो आरो जे जयैनो रंजाफानाय बिमा बिफाजों फेमिलिजों बहुद मोजां। नङा बेखौ बुंनो, खारन आंनो उन्दै आरो जिहेतु बिदि उन्दै उन्दै बैसोआव हाबा जागासिनो, आं बेखौ हानाय नङा बुंनो। जायखिया बेफोरबायदि भुलखौ दा खालाम दानि जुगाव, आरो एसे नायहयै खामानिखौनो मावबानो जाबाय आरो बेनि बागै जेबो बुंनो नागिरला आङो। देग्लायनि बैसागु बोथोरा रायजो राजानि गेजेराव माबायदि थानायखौ लुबैयो? बयबो ज'नो थानांगौ जोंनि बर' मानसिफोरा, आरो गावजोंनो गाव बुजिलायनाय स्पेसियेलि, आरो बर'जोंनो नङा गासिबो जेसेबां जों आसामाव दङ, हारसा होन बर' होन, जयैनो ज' जानानै मोनसे माने साननांगौ जे जों जयैनो मोनसे आसामाव दङ, बा माने हारि बासिनाङा आरो ना, मानसि होननानै साननांगौ मानसिखौ। बेनो खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जे देग्लाय बोसोराव जे 28थि जे रंजालि बैसागो फोरबो खुंनाय, बेखौ साननैनि हाबाफारि लानानै दिनै जोबथा सान, आरो जोबथा हाबाफारि हिसाबै जोङो फुंनि समाव जे बिफां गायनाय हाबाफारि लाबाय, आरो बिदिनो दायो बैसागो गेवलां मोसानाय बादायलायनाय हाबाफारि लादों। आरो बे हाबाफारिनि जे बेखेवगिरि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बिथाङा दिनै जे बैसागो गेवलां मोसानाय बे हाबाफारिखौ बेखेवना होलांबाय। आरो बेजों लोगोसेनो आरो गोजोन आरो खौसेथिनि थाखाय जे फारौ बिरहोनाय बे हाबाफारिखौबो दिनैनि जे हाबाफारिजोंनो लाफानाय जादों। आरो बेखौ अदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा मावफुंनानै होलांबाय। आरो बेजों लोगोसेनो दिनैनि जे बैसागो गेवलां मोसानाय हाबाफारि बे बादायलायनाया दा सोलिबाय थादों। आरो खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय समफोराव रंजालि बैसागो जे फोरबो खुंनाय बेखौ फालिबोबाय थादों। आरो देग्लाय बोसोराव 28 बोसोर आगान होबाय। आरो फैबाय थानाय समावबो खाग्राबारि दखरा आफाद हिसाबै जि बर'नि हारिमु जि आरो माखासे जि हाबाफारि लानानै जि रंजालि बैसागु खुंनाय बेखौ फैबाय थानाय समावबो जोङो मोजाङै मोजां खुंगोन होननानै आसा खालामदों।